खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी बर' हारिनि मोनजिब्रै आफादफोरखौ लानानै बर' माहारिनि खौसेथि थामोनथा रैखाथि आरो गेरेमसा हारि दानाय थांखिजों दिनै बड'फा हाउसआव जथुमनाय जर'खा सावराय जथुमा मेहेरगोनाङै जोबनानै थांबाय। मख'जाथावदि बर' माहारिनि जेंनाखौ आबुङै सुस्रांनाय बर' माहारिनि खौसेथि थामोनथा रैखाथि समाजारि थासारि आरो गेरेमसा बर' माहारि दानाय आयदाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बारग' बिएलटि अनसाय क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड आरो बारग' एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि जथायै बानजायनायाव बे सावरायमेलखौ एबसुनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव लिंथुमनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ मासि लानानै दैदेननाय बे सावरायमेलाव आबोब बिटिआर प्रिन्सिपाल एस'सिएशन बड' डिपार्टमेन्ट टिचार्स एस'सिएशन खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद अल बड' प्राइमारि टिचार्स एस'सिएशन आसाम बड'सिना आर्टिस्ट एस'सिएशन दुलाराय बर' समाज अल आसाम ट्राइबेल संघ आरो अल बिटिआर ट्राइबेल संघ क'अर्डिनेशन कमिटिनि दैदेनगिरिफोरा बे सावरायनायाव बाहागो लानायजों बे हाबाफारिया मोजाङैनो जोबलाङो। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव दिनैहाय मोनसे गोनांथार मेल गासै मोन 14 बर'नि आफादफोरखौ लानानै मोनसे गोनांथार सावरायनाय जायो आरो बे सावरायनाया गुबैयै खौसेथिनि बाथ्रा आरो जोंनि जिखिनि हप्स एन्ड एसपिरेशन जिखिनि जोंनि जेंना जेंसि आरो बर' हारिनि गेरेमसा माहारि दानाय बे बिथिंखौ लानानै दिनै गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बारग' बिएलटि क'अपारेटिभ ससाइटि एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन आबोब दुब्बा बर' समाज प्राइमारि टिचार एस'सिएशन बड' डिपार्टमेन्ट कलेज टिचार एस'सिएशन प्रिन्सिपाल काउन्सिल अल आसाम ट्राइबेल संघ बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशन इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशन बे गासै आफादफ्रा दिनै खौसेयै बेयाव थुबुर जायो। प्राय 4 घन्टा जोङो गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै गासै आफादफ्रा गावबा गावनि अपिनियन बा बिथांमोननि मोनदांथिफोरखौ दिनै बेयाव हाउसआव प्लेस खालामदों आरो जोबथारनायाव बयनिबो जिखिनि पजिटिभ डिसकासन पजिटिभ जिखिनि रेसपन्स आरो बड'फानि आदर्शजों गेरेमसा बर' माहारि दानाय खौसेथिनि मोन्थोरजों बुहुमनि बर'फोरखौ लानानै हारि दानायनि खोथाया बयनिबो एजेन्डा हिसाबै दिनै बेयाव प्लेस जायो। बे गासै खोथा बाथ्राफोरखौ लानानै आथिखाल थासारि आरो इयुन बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो बयनिबो कनसेनसास मोनथाम थांखि आजावनाय जायो आरो सेथि थांखिया जाहैबाय जे खौसेथि थामोनथा आरो रैखाथि बे बिथिंखौ लानानै गासै दिनै थुबुर जानाय माहारियारि आफादफोरा खौसेयै इयुनाव हाबा मावलांनायनि थाखाय दिनै थांखि आजावो। नैथि थांखिया जाहैबाय जे बर'नि आरोबाव गोबांथार आफाद बे आफाद आरो दल संगठनफोरा बेयाव पलिटिकेल आरो नन पलिटिकेल बे दल संगठनफोरा जाहाथे हारि दानाय माहारिबाद आरो हारिनि सार्थआव जोङो जाहाथे खौसे आगान सुरलांनो हायो। दिनैनि बे हाउसआ बर' माहारिनि साफ्रोमबो व्यक्ति इन्डिभिजुवेल आरो आफादफोरखौ जोङो खावलायहरो आरो बे खावलायहरनायनि थांखिखौ जों दिनै आजावो। थामथि थांखिया जाहैबाय जे फैबाय थानाय समाव दिनै बे हाउसआव गोबां आफादनि दैदेनगिरि बिथांमोना खावलायदों जे थांनाय समफोराव जिफोर खौसेथिनि माखासे एक्सपेरिमेन्टेल प्लेटफर्मफोर बानायनाय जाबाय बा मोनसे कमन मोनसे फराम बानायनाय जाबाय बेबायदिनो बर' हारिनि जेनुइन माखासे इस्युस आरो एजेन्डाफोरखौ लानानै फैबाय थानाय समाव बेबायदि कमन प्लेटफर्म कमन मोनसे बेबायदि माने फराम बा जोङो खौसेयै मोनसे लामाजों हान्थिनायनि बेलायाव गोनां जानाय जि मोनसे मन्च बे मन्चखौ तयार खालामनानै हाबा मावलांनो हायो नामा
आरो बे मोनसे कमन आमब्रेला कमन मोनसे प्लेटफर्म कमन मोनसे फरामखौ दाजायो नामा बेबायदि मतामतआ गोबांनिफ्राय फैदों आरो बेखौ लानानै इयुनाव सानफिननानै रायलायफिननानै थांखि आजावनायनि थाखाय हाबा मावनाय जाथों बे थांखिखौ दिनै जोङो आजावनानै लायो दिनैनि सावरायनाया जथेस्थ पजिटिभ आरो कनस्ट्राक्टिभ हारि दानायनि थाखाय हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो आथिखाल आरो इयुन जि बिथिङानो जाया मानो सोलोंथाइ जोंनि रांखान्थि जोंनि हा हुनि रैखाथि जोंनि राव हारिमुनि रैखाथि जोंनि थामोनथा जोंनि राजखान्थियारि आरो सामाजिक बिथिं गासै बिथिंखौ नोजोर बोनानै दिनैनि सावरायनाया जथेस्थ रिलेभेन्ट आरो जथेस्थ गुरुत्वपूर्णमोन आरो बेयाव बयबो बाहागो लानायनि थाखाय जोङो हांख्रायगिरि आफादनि जानानै बर' थुनलाइ आफाद एबसु XBLT आरो XNDB जों जथायै बयखौबो साबायखर बावदों आरो बर' हारिनि खौसेथिखौ जेब्लायबो जोङो बिथा खालामनानै हाबा मावलांनायनि थाखाय दिनै जोङो गोख्रोङै सावरायो गोजोन्थों दिनैनि सावरायनायाव जोङो राजखान्थियारि जेबो थांखि आजावाखै दिनै प्रिलिमिनारि डिसकासनमोन बयबो बाहागो लाफैदों आरो बे प्रिलिमिनारि डिसकासननि मुल अबजेक्टिभआनो जादोंमोन जे खौसेथि हारि दानायनि बेलायाव जोङो इन्डिभिजुवेलि आफादफोरा जों बयबो खौसे आगान सुरलांनांगोन हाबा मावलांनांगोन आरो बर' माहारियारि आफाद दल संगठना दिनै बयबो इउनाइटेडलि बेयाव बाहागो लादों जों खौसेयै बयबो आवगायलांगोन बे दिनै मोनसे माने एग्रिड पइन्ट आरो गुबुन गुबुन बिथिङाव राजखान्थियारि बिथिङाव दिनै गावस्रा गावस्रि बा डिभाइडेड हाउसआव दङ इयुनावबो जोंनि आपिला बेनो थागोन थांनाय समावबो जों बेखौनो आपिल होदों जे बयबो खौसेयै आगान सुरनो हायोबा हारिया मुलाम्फा जागोन हारिनि थाखाय बियो मोजां मोनसे बिथिं जागोन जों बे खोथाखौ हांख्रायबोदों दा बेखायनो दिनैनि सावरायनाया मोनसे नन पलिटिकेल डिसकासनमोन हारिनि जेंना जेंसि इस्यु एजेन्डाखौ लानानै बेयाव सावरायनाय जादों आरो जों मिजिंथियो बे सावरायनाया फैबाय थानाय समाव टाइम टु टाइम जागोन आरो बे सावरायनायनि गेजेरजों हारिनि गासै जोंनि जेंना जेंसि एजेन्डाखौ जोङो टेकआप खालामगोन गोजोन्थों